हेल' लोगोफोर आङो जे दाख्लै भिडिअ होदोंमोन ना ओमफ्राय भइसआ खायसे आगैमोनहा सनामोनहा बुंहरदों आरो जे भइसआ मानो बिदि जाखो खायसे माने गासिबो सनामोनानो बुंहरस्रादों लोगोफोर जाथाया जाहैबाय मा आङो भइसखौ चेन्ज खालामाखै आरोना आंनानो माथोआनो गाराङानो ओंखारला लोगोफोर आङो मा जाखोथाय सानबा मानियानो जानोसै 6 दिन जालायलायनोसै नाथाय दासिमबो हामा लोमजानाय गुजुनाय गगा मोननाय गोदोना सानाय ओरैबायदि जागासिनो आंहा बिसिनानिफ्रायनो सिखारनो हाया लोगोफोर आं जे दाख्लै भइस होदोंमोन बेबो बिसिनानिफ्रायसो ओरैनो हाथाराबाबो एसे होदोंमोन आङो लोगोफोर आङो मुलि जाया नङा जाबाय लोमजानाया आंना ओरैबायदि जादों मा जादों आं हमनो हायाखै जे आंनि मोदोमानो सुगाया लोगोफोर ओरैबायदि गुदुं जायो मा बुंनो आरो ओमफ्राय रायलायनोबो हाया सिखारनो हाया जेबो खालामनो हाया लोगोफोर दुगैनोबो हास्राया जेबो खालामनो हाया जाबाय आङो लोगोफोर दा बिसिनायावनो दंगासिनो आं दाख्लैनिफ्रायनो आंनि लोगोफोरा सोंहरनायलाय आं खिन्थानाय जाबाय आं भइसखौ सोलायखाया आं जुदि मानसिया मोजांबाथ' आं जेरैबायदि होबाय थायो बेबायदिनो होखागौमोन नाथाय माब्लाबा नोंसोरखौबो गोसोखाङो बेखायनो आङो एसे होनोसै होननानै होयो बिसिना सानिफ्रायनो जि खस्थ' मस्थ' होबाय आङो नाथाय नै दिनैबो आङो डक्टरनाव थांदों लोगोफोर नाथाय आसलि घटनाया बेसेबाव लोगोफोर डक्टराबो बेमारखौनो मोनबावा आंनियावहाय ओमफ्राय लोमजानायाबो एकदम सुनोबो रोङा आसरित ओरैबायदि आं बिदि लोमजाफेरथाराखैमोन दे लोगोफोर जेबो प्रब्लेम गैया नोंहा जेबो गिनांगौ गैया गासिबो नर्मेल बिदिसो होनहरबावबाय नाथाय नै आंहा हामनोनो रोङा लोगोफोर बिसिनायावनो दं दाबो जायखिजाया आंनि लोगोफोराबो मिन्थिनो लुगैदों नालाय बेखायनो आं फोरमायहरबाय मानो बेफोरबायदि भइसआ जालांखो बोरैबा एकदम रायलायनोबो हाथारा नालाय लोगोफोर एकदम बोरैबा फिसा जालांदों आरोना भइसआ माथो खालामबावनो बिदिनो होबाय आङो जेनथेननो दे अब्ला लोगोफोर नोंथांमोननो सोंनाय बायदि आं खिन्थाबाय आंहा मानो बिदि भइसआ जादों मा जादों आं बिदि एथ' गोसा लोमजाफेरथाराखैमोन लोगोफोर नाथाय दासिमबो आं बिसिनानिफ्रायनो सिखारनो हायासै आं जा दुखु मोनगासिनो गोसोखौनो एकदम मोजां मोनासै लोमजानायबो हामा हराव बांसिन ओरैबायदि बारा जायो मा बुंनो मोदोमाबो सुग्लाया लोगोफोर मुलि जाबाबो माने मुलि जासान्दिल' दसेल' ओरैनो लोमजागानाय बायदि जायो अखानायैनो मोदोमा दुंखांफिनो आरोना दै गुदुं बायदि आसरित गरम जायो लोगोफोर ओरैबायदि बिदि लोमजाफेरथाराखैमोन आं हामनो रोंनाय जा गोबाव जाबाय दाथ' जेबो खालामस्रानो हाखाया दे लोगोफोर ना उथिनो हायो ना मोजां माबाफोर खामानि मावनो हायो ना एकदम जानो लोंनो हायो जानो लोंनोबो हास्राया उखैयो जानो हाया आरोना लोगोफोर गुदुङाबो खारला ओरैबायदि बोरैबा मोनजोबो आरोना आंना दासान्दि जेबो खालामनोनो हास्राया ओमफ्राय टुनटुलिया माथो दाबो सफैदिया दे दाहालागैथ' फैनांसिगौमोन ना बा आंखौ फैदों होनना मिथिनानैबो बे फैगुलायासै आरो दाबो इमान बेस्थ' जाबाय दख'ना लांनायाव मालाय दख'ना बेफारि टुनटुलि मा जाबावगोन दे आरो हाबाब दिनै ओंखामखौ थिब्रे जाब्रेनाय मोनगारगारबायहां माथो आयौ आलासि फैनायखायसो खोमा बाबु औ आयं टुनटुलि मावजियालाय माथो दाबो न'आवनो सफैदिया दे बेनालाय बिदिनोसैहाय बाबु माथो बुंबावनो अबेबा थांबाथाय लेट सफैखायो आरो नोंखौ दा दं होनना मिथिबाय थाब फैबानो जायोमोन फन हराखै नोङो आङो हरनाय नायनि र' आयं हरथ'वाखैमोन मादि गोसो जाखो माबा दख'ना बेफारि जानो ओंखारलाबायबाय दे गथ'आ जादखाहाय दानोलाय गावबो हानाया हायो आरो बाबु गोदो दायोमोन ना नायनायावनो मोनथिखायो दे आयं मानसियासो थङालि जानो हागौ टुनटुलिया जोंना ओमफ्राय बेफोरबायदि खामानियावबो जेनानो बियो बिदिनोसै दे बाबु मा बुंनो बेखौलाय फन खालामनि र' आं बिखौ दे खालाम बाबु ओमफ्राय फैनो हायोबालाय लिंहरदो ओमफ्राय फैयाबाथ' मा बुंबावनो गथ'आ दानो फैखानाय नङा बे फैयाबाथाय फनखौनो दिखोआ माथो आयं रिंनायालाय रिंदों आरो ए दिखोआसै दे होमबालाय बाबु दा फैगोनदां गावबो ओमफ्राय आलासि उनाव एसे थाब फैबानो जायोमोन बेनो आरो आजां गाजां न'आव आलासि फैदों होनना मिथिखाबाय आसरितहाय गथ'आ बेबो दख'ना फाननायनि माबा बुहुद थाबनानै थाबायहाय बेनाव मानसियाबो लोमजानायानो हामजोबाखै मानोलाय बिदि थांनांगौनि आयं ओरैनोथ' जेबो मानसिया थिगैनो दंबाथ' अरजायामोन ओमफ्राय लोमजानायानो हामजोबथाराखैना बेना
औ बाबु हामनायालाय हामथाराखै लोमजानाया मा जादों ओरैनो हामो ओरैनो माबाफिनो बोरै जाथारखोथाय मुलि जाबाय बायबाबो हामा डक्टराव थाङो लिङो थाङासै गथ'आ एकदम लिंगासिनो दाख्लैनिफ्राय हामगोनलै आयै हामगोनल' जाबाय थायो बिदिजोंलाय बोरै जानो न' आयं गाव देहाया थिग थाबासो साननाय हनाय गासिबो थिग जागोन ओमफ्राय खामानिफोरावबो जेबो उसुबिदा फैनाय नङाना गाव माबाफोर मावनो गोसोबा मानियालै मानिमारानि आयं आंबो लिंदोंमोनथ' बिखौ अख्रा होनबाय सिनि अख्रायावनो माब्लाबा रागायाव मा बुंफ्लाङो मायो गावनि अख्रायावनो मारैबा इदिनो जालाबायोहाय बेनि जिउआव मा बुंबावनो आरोथ' बांद्राय बुंबाबो गाज्रि मोनो रागासो जोङो माबा उल्था बुंग्राखौसो मोजां बुंबाबो जेबो बुंजाया गथ'आनो गावनि गोसो बायदिसो जारलासोलै जोंहा थुनथुलियाबो न' आयं दे ओमफ्राय गयथ' जायाखैमोन बाबु नोङो आंहाबो ओंखाम जाब्रेबायहाय दिनै ओहो आयं गय जाथ'वाखैमोन आङो ओमफ्राय नांलादांलै गयखौलाय मानो जाबावनो सेंग्रा मानसिया हाथाय माराम जादों होनना बिमाजोंबो रायजाबाय थायो आङो ओमफ्राय नोंना बिमायालाय मा खबर दा आरो नोंखौ जोंनाव बिदि फैबाय थायो होनना मिथिबाथ' खम रागा जोंबावगोनहाय बे जोंहालै आयं मानो रागा जोंबाय बायनो दे आङो गोसो जानानैसो फैखायो नोंसिनाव ओमफ्राय आंनि गोसो जानानै फैनायखौ रावबो हमथा हायाना आं नोंसिनाव फैगोन माने फैबाय थागोन आरोना आइयालाय मा बेहालाय माखौ रागा जोङा माब्लाबा र' जायखिजाया आं गय लायना फैनि आबा थेख्ला थाङाबा थां फाथै हानो थाङाबा नै फाथै गैया दानो जाहोनो आङो आं गयखौ खावनि थां नों दानो फाथैखौल' हानैदो फाग्लिया माला फैबावनांगौब्रा गावजों माबा रायलायनो मोनगोन साननानै फैबाय हनै दख'नासो फानहैलाबायबायलै थोद थोनथुलि नोंबो दा आरो आंखौ फैदों होनना मिथिखानानैबो दाबो फैयासै आरो बे ओमफ्राय मोनसे बाथ्रायाथ' थिगैनो जाबायलै माने फुजाबो फैगौ दख'नायाबो बायखानांगौखा आंलाय सानदोंमोन थुनथुलिनो बायखागोन होननानै ओमफ्राय दा गावनो फाननो ओंखारदोंबा दख'नाखौ मोनसे मोजांसिनखौ गावखौनो बासिनो लाहोनानै गावनिफ्रायनो बायना लाखिबाथ' साबसिन जाबावबाय आरोना गुबुननिफ्रायलाय मानो बायबावनो जोंहा थुनथुलियानो दख'ना फानखादोंबा अब्लानिया गावहाबो फायदा जाबाय आंहाबो फायदायानो जाबाय होनजाबाय मानो होनबा गावनि फसन्दनिबो जाहैबाय थुनथुलिखौ मोनसे हेल्पबो खालामनाय जाबाय बिनि थाखाय फुजानि गिफ्टबो होनाय जाबाय न' बिदिनो खालामसै आङो 100 200 नै माथो आसोला फैबायानोदां माथो 100 200 जालायलांखो बैयाबो सासेनाथ' जाहैबाय 100 बार'स' बिनिफ्राय बाजै सासेनिखौथ' मोनखादों बेहा फैसा हरखादों बेना 2000 जाहैबाय आरोना 1500नि गांसे थांबाय 800निबो थांबाय आरो बैयाव 500नि जाहैबाय आरोना 1000नि थोद बुद्धु आं मोना थुनथुलियो फैसा बै 2000 खम जानायखौ बेखौनो सानबाय दङ बाजैया आंनो माने बाखि लानानै बाखिसो होनदोंना नेक्स्ट टाइमाव हरगोन होनदों आरो सप्तासेनि उनावहाय दख'नाखौथ' जेन थेन फाननो हाजोब्बाय दे दिनैनो लांनायखिनिखौ फुजाबो खाथि ओमफ्राय बरिया सेल जादों बेनि खुसियानो थुनथुलिनि दिला खुस जाबाय आरोना थुनथुलि खुस हुआ एसे नोंनि खुसिखौ आंनोबो फोरमायनो हागोन ना जारौ आरे ओइ मिस्टार दाबो थांजानो न'आव हे बेखौनो थांबायसो नुदोंमोन आं थांनो आरोना थांनो माने मानो थांनो आं आया मानो थाङा जानो ओमफ्राय इमान गोबाव जाबाय ओमफ्राय थांबायसो नुदोंमोन आं थाङा माथो आं बिनिफ्रायथ' ना थुनथुलि नों फैनायखौसो नेबाय दंमोन दा आंलाय अरेबा आं फैनायखौसो नेबाय दङमोननो थै जाम्बा मा आंखौ खारजानो लुगैदोंमोन नामा नों जाखांग्रोमोनानो आलासि जाफैदों होनखानायखौ मोनसेथ' आलासि दं होनना मिथिनानै गावहा थाबबो फैगुलाया आरे ओइ मिस्टार माखौथो बुङो बिजनेस माखौथो बुङो बिजनेस नै बेखौ नुदोंना नै बेसेबांनिफ्राय एकदम बिग बिजनेस बोरै बाहायनो बेखायनो एसे खस्थ' मेहनत खालामनांगौ जायो आरोलै आलासियानो जा सोरबा न'नियानो जा बेफोरखौ दसे दोनथ'नांगौ बिजनेसाव लाबोदेरनो नाङाथ' नङाबा बोरै साक्सेस जानोब्रा बेखायनो आंना गोसो होनानै मावोलै मावबाथाय अके मावदों दे थिगानो दं नाथाय नोंना अब्लाबो मा अब्लाबोथ' नोङो लोमजादोंना दायो लोमजानाय मानसिया एथ' बिदि बिजनेस उनाव खालामब्रा लोमजागाबा ओमफ्राय आंथ' आरो बुंबावदोंमोन नोंखौ जे आंनोबो दोन दख'नाखौ आंबो बायगोन होननानै
दिनैनाथ' जोब्बाय ओमफ्राय नोंनि थाखायबो दोनगोन दे आं स्पेसियेल बिनाया नोङो नों नोंसा आइनि मादैनि थाखाय लानो हागोन लाबानो जाबाय नट अनलि मादै आङो नों ओमफ्राय आयंनि थाखायबो बुंदोंना लागोनथ' माने लागोन ओमफ्राय आरे उरि आं लक्ष्मण जेबो मिथिया जायखिया आं लागोन माने लागोन नोंसिनि थाखायबो फुजानि मुङाव मा आं सासे बेस्ट फ्रेन्ड जानानै नोंनो होनो हाया नामा है बिदि नङाब्रा दे नों बायोबालाय आं दोनगोन दे नाथाय आंनोसो आइनोसो बायलायाबाबो जागौमोन बोरै जानो जायालै बिदि दे आरो होमबालाय ओमफ्राय नों थांबानो ओंखारबाय आरो औ थांथ'नोसैलाय न'आव ओमफ्राय आं दासो सफैबायना दसे जिरायबावनो हाला आरो नोंखौलाय सोरथो लेट फैफिननाय आं दहायनिफ्राय नेबाय दंमोन हारसिं बरिंनो गावहासो सौफैयाखै दा आं बुंखाबायना आं बिजनेसाव दङमोन दख'ना बाजैमोननो आब'मोननो सब आं बिदि सेल खालामना फैजोब्बाय आरो बुरजानो दा एसे आखाइ खरसा मोनसिगोन आंहा नोंजोंबो ना मा जागोन थुन्दुलि दे नोंनि बिजनेसखौबो ना ओमफ्राय लोमजानाया गावखौबो टेक केयार खालामब्रा जागोन दे मिस्टार जागोन ओमफ्राय दे होमबाना बाय बाय गोसोआथ' मानियालै नोंखौ नागारलांनो नाथाय उफाय नट नोंबा आंखौ जेबोखौनो सानथाराबा लोगोल'सो सानोबा नङाबा दसे सम जिरायनानै रायलायबावनो हागौमोन दा मेबि नेक्स्ट टाइमलै लक्ष्मण आया जेबो बुंलाङासै मानसियाबो ना आलासि फैदों बे थिगानो दङ आंहाथ' लेटआ जानाया जामारबायलै नोंबो आरो आंनि बिजनेस खालामनांगौ दिनावसो सफैबायबा लक्ष्मण बा गथ'फोरबा गावसोरजों गावसोरल' मोनथिलायनानै थाबावो नङा होमबा आरो नानि नों न'नि एसेबां गामि खाथियावनो थायो नाथाय नोङो न'आव खेबसेबो थांनो हायासै आरो आबा मेहेर नोंबोथ' आंनो खिन्थानो हायोमोन नाथाय नङा नोंसोर गावसोरजोंल' गावसोर लोगो हमलायो फैलायो थांलायो नाथाय बिफानो खिन्थानो हायासै नोंबो न'आव खिन्थाहैनो हायासै रावनोबो बेफोरबायदि जे नों बिब'खौ लोगो हमो जोंहा नानिया बेहाय बेफोरबायदि जाफैबाय होननानै मानो खिन्थायाखै आबा दादै नोङो औ नोंनि नन्थैया दिनै बोरैबा बेयाव फैसननायखायसो मोनथिबाय नङाबा आं मोनथिगौमोन नामा एसेबां गोबाव जालांबाय जोंहा नानि सासेया बहाय दं बहाय थांखो जिन्दा दं ना मा दं औ नोंखौ रागा जोंनानै दङमोन नाथाय माब्लाबा आं सानखायोमोन जे नोंहा मा खबर जाखो जेबो आथा फाथा गैया आरो नोंनि बिमाया दायो मोनथिबा नोंखौ जे आरो बेफोरबायदि हालोदाव दं होननानै आइया मोनथिखायो दादै आं लोगो मोनखांखाबाय मा इमिया मोनथिखायो औ दादै नाथाय आइया आंजों एसेबां मोजां रायलायखायाखै आरो बोरै रायलायनो नङा आं जे एसेबां गिदिर गोरोन्थि मावबाय दिनै जे आंनि हालोद बेफोरबो गासिबो आंनि दायनि थाखायनोथ' आं बिदि साजा मोनदों दादै गासिबो आंनि गोरोन्थिनि थाखाय दे गोरोन्थियानो मावबाय दायानो मावबाय नोङो मावा नङा मावबायानो नाथाय अब्लाबोथ' निमाहा होननाय मोनसे बुस्थु दंना नानि जोंथ' नोंनि न'निनो मानसि माबा मोनसे जागौमोन आरो इमिया नोंखौ लोगो मोनदों खेबसेबो जोंनो बुङाखै नोंबोआथ' दे गावनि लाजिनाय गिनाय गावनि गोरोन्थिखौ लानानै थांनो हायासै न'आव नाथाय अब्लाबो नोंथ' बुजायनानै लांनांगौमोन ना आबा नोंबोखौ न'आव थांबा माबा मोनसे जागौमोन ओजों नों जोंनो खोन्थायानो गावहाल' बिदि हारसिं लोगो हमलाय फैबाय थाबाय बिब'जों बेफोरबायदि नङा दादै मेहेराथ' आंखौ गोबां लिंदोंमोन आच्छा औ आफा आङो नुजेननाय समनिफ्रायनो आब'खौ एसे रागा जोंदोंमोन बिनि उनाव लासै बेफोरबायदि जोंनि गेजेराव बुजिलायनाय जाफिनबाय आरोना ओमफ्राय आं लिंखादोंआनोमोन बेखौबो बुंदोंमोन जे न'नि मानसिफ्रा नोंखौ निमाहा होफिनखागोन खेबसेखिनिखौलाय मानो होनो हाया मानसि जानानै नाथाय आब'आ गिनायजों थांफेरखायाखै आफा आरो नों जायजोंबा बेफोरबायदि खारदोंमोन नानि मा बेनो माने सेंग्राया हा बिनि न'आ बेनो ना माथो औ दादै बेनो बे सेंग्रानि न'आ जायजों आं बेफोरबायदि गोरोन्थि मावफ्लांबाय नाथाय बे आंखौ दिनै दुखु होनानै गुबुन सिख्ला लानानै खारफिनबाय दादै एसेबां बेफोरबायदि मालाय संसार जानायखौ सिफायबाय आफा बिनि उनाव गावहा नायदो आब'खौ लाबोना आलाय सिलाय खालामनानै गावहा दस्राजों खारफिनबाय आरोना बेखायनो होननायावनो दं नानि मोनसे मानसिनि गोरोन्थिया जुदि रं डिसिजन जायोबाना मानसिनि लाइफखौ बरबादबो खालामजोबनो हायो बरबाद खालामनायाव 1 सेकेन्ड नाङालै नानि नाथाय बेखौ जरायफिननायाव बेसेबां सम लायो नाथाय अब्लाबो माबा मिलायफिनबावासो मिथिबाय
आब'निल' गोरोन्थि नंखायालै आफा बै सेंग्रानिबो गोरोन्थि दंमोन दे आब'आलाय बिदि बिनि गोदै गोदै रावाव गोजावनो हागौ ना गुमैयाबो माने ओजों मोनसे खामानियावसो गोजानाव थाखायोमोन नालाय गोदोहाय थेवबो आब'आ बिदि जाद्रायनामोन आरोना अब्लाबो जाबाय जानांगौखौ नाथाय बे सेंग्राया लानानै खारनायाबो थिग जाखायाखैना एसे बुजाय होनजाय दोननांगौमोन नाथाय उनावसो नै आब'खौ नांला जाहैबाय आरो